खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। हेमन्त बिश्व शर्मा पद्म हाजरिका जेब्लासिम थागोन सनितपुर बिसनाथनि रायजो राजाया जोबस्रांनायनि लामायाव। गिबियावनो आं बुंनो सानो, आंनि बुंनाय आरो आंनि गोसोनिफ्राय रायजो राजानिसिम खावलायहरनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आं हाजासे गावनि बर' हारिनि बिमा बिफा बिदा फंबाय बर' समाजनि गेजेराव आं निमाहा बियो। जेब्ला जों उन्दै समाव 83-89 जेब्ला गुफुराव मैखोमै दाङाबाजि जादों, बे समाव जोंनि आसामाव जों दिनै खोनादों नुदों। आलफा होननानै बुङोब्ला दिनैसिम रावबो मोनथियै गैया। आलफा होननानै बुङोब्ला जों दिनै आसामावनो मोनथिजोबो। बे समाव बर' हारिखौ गुफुरनिफ्राय फोजोबनायनि बिथांखि लानानै बिथांमोनहा गुफुरावनो बासा बोनानै थादोंमोन। सानसे समाव आलफानि दैदेनगिरिफ्रा गुफुराव रावबो थाङालासिनो थायाखै। गुफुरनि बर'फोरखौ फोजोबनो आलफानि दैदेनगिरिफ्रा सानसे समाव बेखौनो जिरायसालि खालामनानै लादोंमोन। बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायो। जेब्ला जों खोनादों नुदों, गुवाहाटि बायदियाव हेमन्त बिश्व शर्माया सासे रोंगौथि गोनां दैदेनगिरि आलफानि सोद्रोमामोन। बिथाङा गावनि रोंगौथिखौ लानानै आलफानि कालेक्सन खालायग्रा बिथाङा मैखोमै सासे एक्सपिरियेन्स गोनां बिथाङा आलफानि सोद्रोमामोन होननानै दिनै बयबो गनायनानै लायो। बिथांनि सायावनो दिनै बर'फोरखौ बै समाव जों बुंनो हायो, बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि साननाय हनायावनो गुफुरनि बर' रायजो राजाखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादोंमोन। बर'फोरनि खौसेखौ नुनानै, बर'फोरनि हेफाजाबफोरखौ नुनानै बिथांमोननि थांखिफ्रा फैमाल जादों। जों दिनै नुदों, जेब्ला जों आफादाव दंमोन अब्ला जायखौ होनदों दिनै बयबो मोनथियो, पद्म हाजरिका होनना चटिया समस्तिनि सासे MLA हिसाबै बिथाङा दिनै उथ्रिसारनाय। बिथाङा बै समावबो कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा बै समाव जों खोनादों आरो जों नुदों। बिथांमोननि आखल आखुखौ जायफोर बर'फोरनि पुलिस दैदेनगिरिफोर बा पुलिस अफिसारफोर जाय बिथांमोनहा बै समाव जुदि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसनाथ डिस्ट्रिक्टआव थाहैदोंब्ला बा थांदोंमोनब्ला पुलिस अफिसारफोरनि बर' पुलिसफ्रा एसेबाबो हमदांनानै मोनबोदों। बर' अफिसारफ्रा थाङोब्ला सम बायदियै थानो हायामोन, लोगो ट्रेन्सफार जानो गोनां जायोमोन। जाय दिनै बर'फ्रा बै समाव सनितपुर आरो बिसनाथआव थाहैनो मोनदों। सोरबाफोर बर' अफिसारफ्रा जुदि दिनैसिम थांनानै दङब्ला बिथांमोननाव सोंबाबो मोनसिगोन। बिथांमोना गोसो बायदि ट्रेन्सफार होनो हानाय पावार दंमोन। बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि गेजेराव न'खर खुंनायफ्राव जाहाथे हेफाजाब होनो दा हाथों होननानै बर'फोरखौ लोगो ट्रेन्सफार होयोमोन। बिथांमोननि पावारखौ नायोब्ला जों दिनै लाजिथावना बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव। जों जेब्ला आफादाव दंमोन अब्ला बिथां प्रानेश्वर सारखौबो जों लोगो मोनदोंमोन आरो प्रानेश्वर जेब्ला कंग्रेसनि सासे बिथाङा चटिया समस्तिनि सासे MLA हिसाबै गसंनो हादोंमोन। बिथाङा ओरैबायदि खस्थ'नि गेजेराव गावनि बिबानखौ फोजोबबोदों आरो मावबोदों। बर'फोरनि जि खामानिफोरखौ बिथाङा हेफाजाब होयोमोन। बर'फोरनि न' बां सावग्लुंनाय, बर'फोरनि न' बां जि न'खर खुंनानै दं, बेखौ बिथाङा गावनि मेगनजोंनो नुयोमोन देग। बिथाङा अरायसम माथो होबोदोंमोन। बर'फोरनि जि रायजो जानानै दं, बे
नखरफोरनि बिथांमोननि बर' रायजो राजानि जानानै माथो होनायनि सायाव बिथाङा गावनि पार्टीजोंनो बिथांखौ नारा नाथा फोजोबनायनिसो लामा लादोंमोन। बिथांनि सायाव अत्याचार खालायदोंमोन गावसिनि पार्टीफोरानो आरो बिथांखौ गावनि गारि गुराजों थाङोब्ला बिथांखौ लामा सामा जमनायबो जादोंमोन। बिथाङा ओरैबायदि माखासे गावनि रोंगौथिजों गावनि माखासे खामानिफोरखौ मावनानै बारग'बोदों। बिथाङा जि गावनि लामाजों थाङो बे लामा ससेयाव ओंखारनानै बिथाङा अबेबा दै बारस'नानै अबेबा हाग्रा बारिजों थाबायनानै अबेबा हाब्रु बारिजों थाबायनानै बिथाङा खस्थ' खालायनानै गावनि न' फारसे बर'फोरनि जायगाफ्राव सौसियोमोन। बिथांनि सायाव गावनि पार्टीयानो बिथांखौ माखासे फोजोबनायनि लामा लादोंमोन। नाथाय बिथांखौ जेरैबायदि सानदों बिदि गावसिनि पार्टी आरो गावसिनि जि दल संगठननि माखासे पार्टीफ्रा बिथांनि सायाव हाजासे गाज्रि मोननाय दंमोन। मानो होनोब्ला बिथाङा अरायसम बर'फोरनि जानानै बर'फोरनि न' बां सावलुंजानायखौ माथो होबोदोंमोन। बिथाङा सरखारनिनो मानसि जानानै सरखारनि सायावनो बिथाङा राव बुंबोदोंमोन। बिनि थाखायनो बिथांखौ सरखारानो बिथांखौ नायनो हायै जादों सानसे समाव। बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालायदों। दा बर' रायजो राजाया बिथांखौ हानायमानि जोङो बिथांखौ सम सम खबर लानो गोनां आरो बिथांखौ जों सिबिनो गोनां। बिथाङा बै समाव जुदि बिदि आगान सुराङोनब्ला सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाया दिनैसिम बेहाय रायजो जानो मोनोना मोनामोन जों बेखौ साननो गोनां होननानै जों गनायना लानो हायो। बिथांनि नाजानायखौ एनडिएफबिफ्राबो नुनानै बिथांनि जि खामानि मावसोमनायखौ नुनानै एनडिएफबिफ्राबो जिरायनानै थायाखै आरो जाय बिथांमोनहा जाय दिनै पद्म हाजरिका होननाय जाय बिथांखौ रावबो सिनायि गैया। बिथाङा बर'फोरनि सायाव गुबुन गुबुन हारिफोरखौ हारि दाङाबाजि खालामनो नाजाबोदोंमोन। बिथांमोननि थिननाय बायदि गुबुन हारियाबो बर'फोरजों थेरफाथिनो आवगायहां जादोंमोन। नाथाय एनडिएफबिनि जि लामाजों आगान सुरनाय जि एनडिएफबिनि मावसोमबोनाय खामानिखौ नुनानै बिथांमोना आवगायनो हायासै। रन्जन सारनि जि एनडिएफबि आफादखौ बे समाव एनडिएफबि आफादा गैयामोनब्ला सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाखौ दाङाबाजि हारिजों हारि दाङाबाजि खालामनानै बर'फोरखौ गुबुन ड्रेस गुबुन रावसो रायलायहोनायनि थांखि लानानै दंमोन बिथांमोनहा। नाथाय दिनै प्रानेश्वर सारनि नाजानाय एनडिएफबिफोरनि नाजानाय आबसुफोरनि नाजानायाव बेफोरखौ गुबुन हारिफ्रा हास्लाबासै। जों बेखौनो रायखांनो गोनां बायध'था आरो बिथांमोनखौ जों अराय सम साननो गोनां। जाय सुबुंफ्रा जोंखौ बै समाव बिथांमोनहा जोंखौ जेरै हायो ओरै जोंखौ गावसोरो जोंखौ नायनो बाखायो अब्लाबो आरो गुबुन हारिखौ जों बर'फोरजों नांनो थाखाय लामा दिन्थियोमोन। राव फान्दायनानै माखासे बिथांमोनखौ बर'फोरजों दाङाबाजि खालामनो थोनसोमोमोन। नाथाय बिथांमोनहाबो उन सिगां साननानै बर'फोरनि स्ट्रं आफादफोरखौ नुनानै आबसुनि दैदेनगिरिफोर बा आबसुनि सोद्रोमाफोरनि जिबायदि खौसे जि प्रानेश्वर सारनि माखासे मावबोनाय खामानि जि एनडिएफबिफोरनि जि लामाजों आगान सुरनाय बेफोरखौ नुनानै दाङाबाजिफोरखौ आवगायबोनो हायाखै। बिनि थाखायनो उननि समफ्राव साननो गोनां दिनै जोंखौ बै समाव जाय नायनो बाग्रा बर'फोरखौ जोंखौ सम सम फोजोबनायनि थांखिसो जों नुयो। सम दिनैसिमबो बुङो दिनै पद्म हाजरिकाया सनितपुर बिश्वनाथाव थानाय हाफ्रा फरेस्ट लेन्डसो होननानै सम बिथाङा ससियेल मिडियाफ्राव गावनि गोसोनिफ्राय गावनि साननाय बायदियै
निउसफ्राव मालाबा हगारना होयो। दिनैसिम बर'फोरनि सायाव गाज्रि साननाय गोसोआव साननायानो बिथांमोननिफ्राय दिनैसिम जोबाखै। सरकारावबो जाय जोंखौ दिनै सालायदों, जाय सरकारा जोंखौ सालायदों, बिथांमोनानो आसामनि मन्त्रि मिनिस्टार जानानै दं। बिथांमोननि साननाय बायदिनो दिनै सरकाराबो सोलियो। बिथांमोनानो दिनै आसामनि बिबानफ्राव मैखोमै बिथांमोनानो मन्त्रि मिनिस्टार जानानै बिथांमोनानो दं। जाय जोंखौ नायनो बाग्रा, जाय जोंखौ दिनै जोगारग्रा, बिथांमोनानो दिनैसिम बिथांमोनानो आसामनि साननाय बादि दिनै सरकाराव गासैबो खामानिखौ मावफुंनो हायो। अब्ला जों उननि समखौ जेब्लासिम थागोन हेमन्त बिश्व शर्मा सार, जेब्लासिम थागोन पद्म हाजरिका सार, जेब्लासिम थागोन रिपुन बरा सारमोन, अब्लासिम बर' हारिया साननो गोनां बायध'था। बिनि थाखायनो सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाफ्रा गावबागाव दल हंगदनफोरनि माखासे सोमखारिलायनायखौ गावनि गाव गोसोआवल' थालाय। गुबुन हारिफोरनि सिगाङाव जोंनि सैलायै, जोंनि नायनो हालायैखौ दा दिन्थि। दि बर'फोरनि सनितपुर बिस्वनाथनि बर'फोरनि गुलाय गुजाय गावजों गाव खौसे गैयैखौ नुयोब्ला, जाय बिथांमोना जोंखौ नायनो बायो, बिथांमोना उननि समफ्राव जोंखौ फोजोबनायनि माखासे लामाखौसो नुयो। बिनि थाखायनो जों दिनै बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि नाजानायखौ, बिटिआरनि माखासे खामानि मावनायफोरखौ फोथायालासेनो बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफोरनि राजखान्थिगिरिफोरनि बिथांमोननि रावफोरखौ लायालासिनो सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाया खौसे जानानै अरायसम थाबाय थानांगौ आरो खौसेयै नाजाबाय थानांगौ। माखासे राजखान्थिफोरनि रावफोरखौ लानानै मोननै डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाया मालाबाबो दा गावजों गाव बायफ्ले। उननि समफोरखौ जों दिनै दिदोमै थानायाव जोंखौ गुलाय गुजाय खालामनो आरो जोंनि सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाखौ गावजों गाव दाङाबाजि खालामनो सानसे समाव सरकारा लामा लागोन। बेफोरखौ अरायसम जाय दिनै आबसुनि मोजां मोजां दैदेनगिरियानो जा, बर'फोरनि मेलेमजिबिफ्रानो जा, बर'फोरनि माखासे दानि मोजां मोजां फरायसाफ्रानो जाया मानो, बिथांमोना अरायसम दानि फरायसाफ्रा नोजोर होनांगोन। जोंखौ सोरबा बर'फोरनि गेजेराव सोरजोंबा बायजानानै बर'फोरखौ मोननै डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाखौ दाफान। उननि समाव बर'फ्रा दिदोमैनो आलो गोजोनै फरायलांबाय थानो हाथों। गावजों गाव गुलाय गुजायखौ जुदि जाय जोंखौ नायनो बाग्रा बिथांमोनानो आसामनि दैदेनगिरि, बिथांमोनजों बायजायोब्ला सनितपुरनि बर' रायजो राजाफ्रा फरेस्ट लेन्ड होननानै जों दिनै सम सम खोनायो। बिथांमोना मेन्टेलि टर्चार होनानै बर'फोरखौ लोरजिया खालायनायानो बिथांमोननि आखु। जों बेखौसो गनायनानै लानो हायो। दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो। बेखौनो आं बर' रायजो राजानिसिम आं मोनसे मेसेज होयो। मानो होनोब्ला जोंखौ बै समाव बर'फोरा जाय जों दिनै आसामिस होननानै जों दिनै बुङो, बिथांमोनानो जोंखौ गिबिसिन बिथांमोनानो जोंखौ गाग्लोबदोंमोन। बिथांमोनानो दिनै सरकारावबो बिथांमोनानो दिनै जोंखौ सालायदों। बिथांमोनानो जोंखौ उननि समाव साननो गोनां जोंहा बायध'था होननानै जों दिनै गनायना लानो हायो। बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाखौ, मोननै डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाखौ अरायसम खौसेयैनो थानांगौ होननानै आं खावलायहरो।